बेखेव बैयाव जिरायना रायज्लायहैनोसै। थौ होनबा बेबी। बेखेव नों आंखौ माब्लाबा हरखाब गारनो थाङाथ'। आरे मनिषा आं नोंखौ मानो गारनो दे आं नोंखौनो मोजां मोनो सना। बेखेव नोंनि बे गोदै गोदै रावा माब्लाबा गोखा महर लाबालाय। नों फोथाय आंखौ मनिषा आरो फोथायनो हायाबा आंखौ गारदो। दे सना फोथायबाय नों मानो गारनायनि बाथ्रा बुङो। नोंनो फोथायाबा आंखौ ओंखायनो बुंदो आं गारदो। दे गार आंबो मनिषा थांसै थौ गोबावबो जाबाय। मानो हमा नों बेखेव आंनि कलखौ? आं बिदि गाबबाय थानायजों जानाय नंला। आं बिजों लोगो हमनो थांनांसिगोन। बेखेव औ मोनफैबाय मावजि। आंलाय नोंनि माब्ला मावजि जायासै? आरे आं नोंखौ अननानैसो मावजि बुंदोंब्रा। नों आंखौ मावजिनि सोलाय आंखौ सना बुं। औ जागोन दे आं दिनैनिफ्राय मावजि बुंला सनाखौनो बुंसिगोन। नोंहा रावबो मोजां मोननाय गैयाना बेखेव? ओंहो गैया सना आंखौ फोथाय नोंखौनो आं जुलि लागोन। नोंनि गोसोआ बिदिसो बेफोर मा? बहा फैदों मनिषा? आंजों रायज्लायफ्लानाङा नों बे सिख्लाया सोर बुं? बेखेव सोर बियो? रावबो नङालै सना बियो आंनि क्लासमेटसो। बा नों आंजों 5 इयार्स मोजां मोनज्लायनानै आंखौ क्लासमेटसो बुंबावबाय। लाजिया नों मालायनि ओंखाम थोरसि सेना जानो? ओइ सिख्ला नोंसो मालायनि ओंखाम सेना जानो नागिरदों। बेखेव नों मानो सिरि थाखो? बेखेव नों माबा मोनसे बुंदोंना नों सोरखौ मोजां मोनो? मिथिंगा आंखौ फोथाय आं नोंखौनो मोजां मोनो। दे आं नोंनि लोगोआनो बाय बेखेव। थांदो बेखेव आंनिसो। बिमा नों बेखौ लाना थांग्रोदो। नोंलाय बहा थांनो? आं गाबोन खामानि मावखौ सोंलायनि र' मावनांगोन ना मावनाङा। जागोन दे थांदो। बेनो नोंनि आंखौ मोजां मोननाया? सरि आंखौ निमाहा होदो आं हाबा जाखानायसोमोन बेखेव। मा? बै समाव नों बे रावखौ मानो बुङाखैमोन? बेखायनोथ' नों आंनि कलखौ दानबाय थायोमोन। सरि आंखौ निमाहा होदो। नों सिगाङाव जाय सिख्लाखौ मोजां मोनदोंमोन बेखौनो लाफिनदो। बेफोरखौ आं सानसिगोन नाथाय नोंनि हौवाया बेनो नामा? औ बेनो थादो आं थांसै बाय।
औ दे। आंनिनो गोरोन्थि जाबाय हाबा जाखानाय हिनजावखौ मोजां मोननाया। नानि मोनसेयाव थांगोन। हनै आब'आ मा जादोंथाय ओंखाम जायालासिनो गाबनानैसो दं। बहा दं? हनै माबा न'नि उनावसो दं। बुंलाय मा जादों? आगै नों मा जादों? नों मानो गाबबाय थादों? जेबो जायाखै आदा आरो आगै। आब' नों जेबो जायगायाव मानो गाबबाय थादों? नानि आरो आदा आंखौ बेखेवआव गारना थांबाय। दे आगै मालाय गारना थांनायावलाय माथो खालामनो? आब' दा गाबसै फैदो न' सिङाव थांसै। आदा मनिसा लाहानि न'आ बेनो ना? औ फंबाय बेनो न'आ। ओमफ्राय सोर जाखोथाय आं सिनायासै। औ आं मनिसानि मोजां मोननायमोन आदा। अब्ला नों बेखेवहा? औ आदा। सैमा नों बेखौ मोजां मोनोबा नों बेखौ दुखु होनाय नङामोन। आदा आंनिनो गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो। दे फंबाय सिखारदो दे। नों गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै लाबोलाय दे आं नोंखौ निमाहा होनोसै फंबाय। आगै औ आदा मा जाखो? हा बेखेव नों? औ आं मनिसा। आंखौ निमाहा होदो आंनिनो गोरोन्थि जाबाय। जेबो नङा दे बेफोर मोजां मोनज्लायनायनि गेजेराव जाखायो। नाथाय आं मनिसा नोंखौ आं दिनै लानानै थांगोन। दे ओंखारहैदो बिनानाव। आं नोंसोरनि फिसाबा आंनि खुसि। थादो आगै आरो आदा। थादो गुमै। दे